खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं जाफुङै। खन्थाइखौ लिरदों जुदास बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। जाफुङै। जा सानो बेबो जाफुङा। जेसेबांखि थांखि लाना मावा मानो, खालि फैमाल माबा इसोरानो साव होखानाय बायदि। सानदोंमोन दुखु खस्थ सहायगोन, नाथाय बहा जेबो जाफुङा। एसे जाफुंहां जायो, नाथाय बे समावनो माबा नङा माबा मोनसे जाथाय जाना होयो। आंनि गोसोआ बायदि सानना जोबोर दुखु मोनो। माब्लादि सफैगोन बै समा, माब्ला जाफुंगोन आंनि साननाय। जेब्ला जाफुंगोन अब्लासो जासिगोन आंनि बे दुखिया जिउआ खुसि। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।